जोंनि BTC ओनसोलाव जों माइनरिटि जानो थांगासिनो दङ। एकर्ड इमप्लिमेन्टेसन BTR एकर्ड इमप्लिमेन्टेसन खालामग्रा जायफोर बिथांमोना साबधान जानाया मोजां। जेंनाया जाहैबाय बर'फ्रा ओरैनो केस होआखै। आर्टिकल 14 भायलेसन जादों होननानै बुंदों। राइट टु इकुवेलिटिनि खोथा दङ। साफ्रोमबो रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय जायफोर मुंख्लं जालांदों हारिनि थाखाय गावनि जिउखौ बावलांदों बिथांमोनखौ आङो खर' गंग्लायै आंनि खुलुमनायखौ आङो सिबिनायखौ बावहरग्रोनायजों नोंथांनि फिननायखौ लासैनो आं होलांनो सानदों। गुबै नोंथांनि फिननायनि होनायनि सिगां जों साफ्रोमबो बर' रायजो राजानिफ्राय जायफोर एफा एनै मोनथिदों रोंगौथिनिफ्राय बुंदों बेफोरखौ गोरोन्थि लालायनानै जोंहा जेबो मुलाम्फा जानाय नङा। सोरबा गोरोन्थिफोर मावदोंबा आंबो गोरोन्थि मावदोंबा आसि थुनानै खोन्थालायनायनिसो नैबे सम। जि थासारिजों बर'फ्रा दिनै दङ बे थासारिखौ नायोब्लाथ' बै समनि BTC आरो आबसुनि बै समनि थासारि गोसोखांनानै जोङो लानाया मोजां जाहाथे जोङो आरोबाव जोंनि थासारिया बेबायदि फैयाब्लाबो दिनैनि खोलोमनि दावहायाव जोङो जेननायखौ जोङो नुगासिनो दङ। आङो गिबियावनो बर' हारिनि आङो जै बर' हारिनि बेखौ आङो गिबियाव लाबोग्रोबाय। खारन आं बर' फिसा आङो जेब्लायबो बर' हारिया अरायसम बुहुमाव गेरेमसा माहारि हिसाबै थांनानै थानो थाखाय जोङो खामानि मावनांगौ साफ्रोमबो। ओमफ्राय आङो दिनैहाय नोंथांनि जि सोंथि BTR एकर्ड इमप्लिमेन्टेसननि सायाव नोंथाङा सोंदों जे फैबाय थानाय समाव 54 कनस्टिटिउन्सि जासिगोन लोगोसे 6 नमिनेटेड बाय दि गभर्नर नमिनेटेड मेम्बार माने BTC नि MCLA नमिनेटेडआ जाहैबाय 6 बेनि सायाव गुबै सोंथि सोंदों। आं दा दिनै रायजो राजाफोरनि आशीर्बाद मोनगोन आंनि बुंनायाव माबाफोर आशीर्बाद लानानैसो आङो बुंनो सानदों। दिनैनि दिनाव जोंहा BTC बा BTADआ MCLA हिसाबै जोंहा दङ BTC इलेक्सन रुल 2004 दंखायो। दा ओमफ्राय BTC जिहेतु जोंना एमेन्डमेन्ट जादों 2003 आवनो बै एमेन्डमेन्ट मडिफाइड 6 शिड्युल जोंनिया डिस्ट्रिक्ट काउन्सिल बेसिकेलि डिस्ट्रिक्ट काउन्सिल जोंनिया मडिफाइड डिस्ट्रिक्ट काउन्सिल ओरैनोबा जोंना रिजनेल काउन्सिल नंखाया। बेखौ जोंना एकदम कनसेप्टआ क्लियार जानाया मोजां। आं रायजो राजानि जानानै आंनि मोन्दांथिखौ आं दिनै बुंदों। आं रावखौबो थांखिनानै बुंनाय नङा। मानो होनोबा जोंना BTC हिसाबै 40 कनस्टिटिउन्सि दङ। 40+14 खालामनो नाजादों लोगोसे 6 नमिनेटेड खालामनो नाजादों। दा जोंनि थाखानाय 40आव जोंनिया जाहैबाय 30 seat is reserved for the ST plain नङा होमबा? आरो जाहैबाय बेनियावनो माखासेया जाहैबाय नमिनेटेड 6 थाबाय नङा होमबा? आरो 10आ रिजार्भ फर दा नन ट्राइबेल नङा होमबा? नन ट्राइबेलनि थाखाय आरो माखासे बेयाव गासिबो कन्टेस्ट खालामनो हायो मोनबायाव नङा होमबा? बे हिसाबै ओरै लिरखानाय दं आरो आं कनस्टिटिउसननि खोथाखौ लिरनोसै। Provided that Bodoland Territorial Council shall consist of not more than 46 members, of whom 40 shall be elected on the basis of adult suffrage, of whom 30 shall be reserved for scheduled tribes, 5 for non-tribal communities, 5 for open for all communities, and remaining 6 shall be nominated by the governor having same right and privilege as other members. बे आरो मेइन बेनो जाहैबाय कनस्टिटिउसनेल एमेन्डमेन्ट जानानै फैनाय आरो बे जाहैबाय भारतनि संबिधानाव जानाय रोखा लिरनाय 6 शिड्युलनि प्रभिजन मथे जानाय। ओमफ्राय जोंनि BTCआनो जाहैबाय सबसे लार्जेस्ट डिस्ट्रिक्ट काउन्सिल आरो गुबुन डिस्ट्रिक्ट काउन्सिलफोरा आसामनिया एसे गिदिर बुंनो थाङोबा जेरैहाय डिमा हासाव ना होमबा? डिमा हासावाबो एसे गिदिर, कार्बि आंलंआबो एसे गिदिर, खिन्थु बिसोरना गंसेल' डिस्ट्रिक्ट आरो गंसे डिस्ट्रिक्टनि गेजेरावनो बिसोरनिया। दा जोंनिखौ बै समनि भारत रत्न अटल बिहारी वाजपेयी बिथांमोननि जि सरकार सालायबाय NDA सरकार सालायबाय थानाय जोंनि मानिजाथाव LK आडबानि बै समनि हम मिनिस्टार बिथाङानो जोंनाव फैनानै जोंखौ गोजोनग्लाय होफैदों। BTC एकर्ड लाबोनायाव बिथांमोननि आखाइ दङ आरो गोबां दं आरो बै समनि NDA गभर्नमेन्ट BJP गभर्नमेन्ट। ओमफ्राय आङो गुबै बाथ्राखौ बुंनो लुबैदों दानि दिनाव आरो मा रोखोमै जों कनस्टिटिउन्सि बानायगोन, कमिसना मा रोखोमनि डेलिमिटेसना बोरै जागोन, कनस्टिटिउन्सिफ्रा बोरै जागोन, बे कनस्टिटिउन्सिफ्रा थिग जायागौमानि आरो जोंनि जिखिनि इनक्लुसन जायागौमानि बाउन्डारि एक्सटेनसन जायागौमानि जुदि जोङो फिसा एरियास एकदम स्मल एरियाखौ लानानै जुदि कनस्टिटिउन्सि बानायोबा बेसेबां मिनिंफुल जागोन, बिनि पावार एन्ड फांसना माबायदि जागोन
6 शेड्यूलनि प्रोविजन मथे बेफोर गासैबो स्टाडिनि गेजेरजों नायनांगोन बिथांमोना जायफोर खालामनो सानदों जायफोरा खालामनो सानदों आरो गुबै बाथ्राखौ आं बुंनो लुबैदों थारमाने बै समाव 2003 नि एकर्डखौनो 2004 सनाव 2004 मायथाइयावनो अना बर' बिथांमोना जायफ्रा अना बर' होनो नन ट्राइबेल मानसिफोर 100% नन बर' गामियाबो अन्नाय भाबै हाबदों बेखौ लानानै बिथांमोना हाइकर्टआव गोबां केस जादों इन्डियान कन्स्टिटिउसनाव एमेन्डमेन्ट जानायखायसो बेहाय प्रसेस मथे जाजोबनायनि थाखाय जोङो बै समाव बर'फ्राथ' थागिबि बे हिसाबै जोंखौथ' कुनु कुइसन खालामनोनो हाया बुंनो थाङोबा जोंनि गुवाहाटी जेनेबा बेलटला सार्केलाबो कमप्लिटलि बुंनो थाङोबा ट्राइबेल बेल एन्ड ब्लकआनोमोन नटिफिकेसन दं दाबो नायना देखायनो हायो आङो बिनि सायाव दङ आरो थागिबि जोङो नङा होमबा थेवबो जोङो माइनरिटि ना होमबा जोंनि BTC ओनसोलाव जों माइनरिटि जानो थांगासिनो दङ जोङो मेजरिटि बै समाव जों मेजरिटिमोन आरो दाबो जोङो मेजरिटि जानोबा मा राहा लानांगौ आरो जोङो लेन्डलेसफोरनो लेन्ड होनांगोन बर'फोरखौ नङा होमबा दा आं गुबै बाथ्राखौ एसे बारस'नानै बुंनाय बायदि जादों 46 जोंहा दंखायो नोंथांमोना दानि बेकवर्ड इमप्लिमेन्टेसन BTR एकर्ड इमप्लिमेन्टेसन खालामग्रा जायफोर बिथांमोन खालामनो साननाय बिथांमोना साबधान जानाया मोजां जेरै दङ जोंनि जि MCLA नि जि कन्स्टिटिउन्सिनि जि बाउन्डारि बिनिफ्राय फिसासिन जायोबाबो जोंहा प्लास माइनास पइन्ट दङ बे रोखोमनिनो जोङो बारायनोब्ला जोंना गोबां जेंना फैनो हागौ जेंनाया जाहैबाय बर'फ्रा ओरैनो केस होआखै आर्टिकल 14 भायलेसन जादों होननानै बुंदों राइट टु इक्वालिटिनि खोथा दङ आरो आर्टिकल 21 दं पार्सनेल लाइफ एन्ड लिबार्टिनि खोथा दङ नों रावबो पार्सनेल लाइफखौ भायलेसन खालामनो हाया बे रोखा लिरनाय दं आरो आर्टिकल 21 भायलेसन जायोबा मा जानो थांगोन जोंनि बे एकर्डनि एगेन्स्टआव जुदि BTC नि BTR नि बेफोरखौ कनफ्लिक्ट जालायनानै केस जायोबा जोंहा लासैनो जोंनि थाखानाय गोहोआ अट'मेटिकलि सोरनाव थांगोन रोखा मोनथियो दा बेखायनो गुबै बाथ्राया जाहैबाय 6 शेड्यूलनि प्रोविजन मथेनो जोंनिया जायोब्लाबो माखासे जेंना फैयाथ' आं बेखौ सोंहरबाय दिनै आंनिफ्राय गुरैयै आं नोंथांमोननिसिम जायफोर खालामनो लुबैदों जोंथ' हेंथा गैथारा जों हायोबाथ' डिभाइड आसाम 50-50 सेपारेट स्टेटहुडखौनो जोंनो नांगौ अब्लालाय नोंथांमोननि एकर्ड इमप्लिमेन्टेसनाव मानो हेंथा आहा जेबो हेंथा गैया नाथायबा हेंथाया दङ जोंनि थाखानाय गोहोनिफ्राय जुदि आपग्रेड जाया अब्लासो जोंहा जायाब्ला जोंहा बेयाव हेंथा दङ जोंहाबो बुंनो मोन्थाय दङ जों बर' फिसा हिसाबै दा बेवहाय नोंथांमोनाबो बर' फिसा जोंबो बर' फिसा जोंहाबो मोन्थाय दङ नोंथांमोनाबो हारिनि थाखाय मोजांखौनो मावनांगोन जोंबो हारिनि थाखाय मोजांखौनो मावनांगोन सोरबाया गाज्रि मावोबा जोंहाबो बुंनो मोन्थाय दङ आं बेखायनो खनले खावलायो जाहाथे नोंथांमोना जोंनि रिटायार्ड बिउरोक्रेट्सफोरखौ लानानै लोगोसे जोंनि कन्स्टिटिउसनेल एक्सपार्ट उइदाउट अपिनियन माने कन्स्टिटिउसनेल एक्सपार्टफोरनि एडभकेटफोरनि अपिनियन लायालासिनो नोंथांमोना बेखौ पार्लामेन्टआव लाबोनानै बिल पास खालामलायनानै लाबोनो नागिरनानै बेफोर उननि बेलायाव जाहाथे भायलेसन जादों होननानै केस बायदिसिना जाया बेखौ नोजोर बोनानैसो इमप्लिमेन्टेसनखौ खालामनाया गाहाम बेखौसो खालाम जोंहा बहुद मदद दङ आरो मोनसे बाथ्राया जाहैबाय रिनेम नोंथांमोनाथ' BTR खौ रिनेमखौ गभर्नरनि गेजेट नटिफिकेसन खालामखाबाय ना होमबा गभर्नरनि गेजेट नटिफिकेसनजों नोंथांमोना आरो बेखौ नोंसोर आन्डार चेलेन्जबो जानानै दङ आं बेखौ बुंनो थाङा आं बेयावहाय जेबो बुंनांगौ गैया आहा नोंसोरो 28 सेप्टेम्बर 2020 मायथाइयाव क्ल'ज नाम्बार FF साब पेराग्राफ 3 अफ दा पेराग्राफ नाम्बार 1 अफ द 6th schedule to the Constitution of India, the Governor of Assam is pleased to alter the name Bodoland Territorial Area District as specified part 1 of the table appended to paragraph number 20 of the said schedule to the Constitution of India to Bodoland Territorial Region with immediate effect. थारमाने बिसोर immediate effect खालामखाबाय आं एसे मोजाङै बिजिर लाजानो लुबैदों बेखौ एसे लानाय बेखौ रायजोफ्रा मोनथिथों थारमाने आं रायजोफोरजोंसो रायलायदों आरो BTR जोंजों रायजो राजा आइ आफा जाम्बा जाम्बि बा बयजोंबो जोंहा मा लोब्बा दङ बे जोंजों लोब्बा दङ अराय सम जोंनि थांनानै थानायनि थाखाय BTR एकर्डजों जोंहा लोब्बा दङ सोरबा दैदेनगिरिफ्रा दिनै पावार पलिटिक्सनि थाखाय जोंखौ सोगाबनो नाजादों जों बेखौ आन्दाज मोनाखै सिरि माने उन्दुफ्लानानै दङ उन्दुलांफ्लानानै जों फोजाबाबो हायाखै खोनासङानो थेवबो आं दिनै रायजो राजाजोंसो रायलायनो थाखाय आङो नोंथांमोनखौ जोबोद सुजुग सुबिदा होनानै गोजोननाय मोनो गुबैयै रायजो राजाफ्रा जोङो साग्रिद जानाया मोजां आरो जे जोंहाथ' रावबोहाबो जोंहा थांखि गैया जोंहा गोजोन खुसि बर' हिसाबै थांनानै थानायनि थाखाय जोंहा बिखा फोरदांनानै थांनानै थानो थाखाय जोंहा मोन्थाय दङ जों बे जायगानिनो थागिबि ओमफ्राय आङो गुबै खोथाखौ रायजो राजानो आं खोन्थानो सानदों आरो दा नोंथांमोनाथ' मिथिखागौ जाखांजोबखांनायनि उनावसो नोंसोर पार्लामेन्टआव थांनोसै नामा बेथ' माने मिनिजाथाव आरो गुबुनफ्राथ' मिनिगासिनोखा बर' रायजो राजा
फोरखौहाय बै माखासे दैदेनगिरिफोरनि थाखाय थगायजाबाय नालाय बेखौथ' जोंखौ मिनिगासिनो दङ नोंथांमोना मिनिनायखौबो जुदि आन्दाज मोनाबा माथो दंबावो नोंसोरो जेन'बा आरो मानाव गेदेर बिथांमोना बेखौ लाबोखाबाय नोंसोर होननायाथ' गोरोन्थि जायो नोंथांमोना मानाव गेदेर बिथांमोना बेखौ लाबोखांनायनि उनावसोआव आरो माबा पार्लामेन्टआव लाबोगोन नामा बेखौ लाबोबा हले मोनसे गिदिरथार ब्लान्डार मिस्टेकबो जानो हागौ ब्लान्डार मिस्टेक बायदि जायोबाथ' नोंथांमोना नोंथांमोननि गमामायै रिजनेल काउन्सिल हिसाबैनो लांनो स्टाइलाव जागासिनो दङ जोंनाथ' डिस्ट्रिक्ट काउन्सिलसो रिजन सोदोबाथ' ओरैनोबो हाबखानो मोनखाया आरो गोबांथार रेकर्ड दं आंनाव नोंथांमोननि गोदान दा टेन्डार नटिस होनायफ्रावबो नाय हेडिंआव बिटिएडिखौनो लिरगासिनो दङ आंनाव दङ मैयाबो फैदों आंनाव मोनसे बिटिएडि लिरो माबा मोनसे बडिफ्राव बिटिआर लिरो बेफोरो बबे जुक्तिजों लिरगासिनो दङ नोंथांमोना बेखौ लाजिनांगौ गिनांगौ जेबो खोथा गैयाना गोरोन्थि जाबाय नङा होमबा पावाराव फैबाय नङा होमबा नोंथांमोनखौथ' जों बोखारनो नङा होमबा जों बिनि थाखाय नङा जाहाथे रैखाथिनि थाखायसो जों खोथा बुंदों बेयाव दुखु मोननांगौनि खोथा गैया आं दाखालि मोनसे फंसे बाथ्राखौ बुंदों इन्ट्रस्पेक्सन गावखौनो गाव नायबिजिर सेल्फ एग्जामाइन खालाम आं मा मावदों ना होमबा आं रायजो राजाखौ बुंदों माने इन्ट्रस्पेक्सन गावखौनो गाव माबा मोनसे मावफ्रांबायबा बेखौहाय नोङो एग्जामाइन खालामना नंगौना नङा खोथाया बबेया सैथो बेखौ लानानैसो जों गोदान लामाखौ जुरिफिननांगौ आरो गुबै बाथ्रा बे